संसाराव हिनजावा नोंल' नङा, संसाराव हौवाया नोंल' नङा, बेफोरबायदि बाथ्रा जोंनि गेजेराव गोबांथार ओंखारलायो लोगोफोर। थ' बेफोरबायदि ओंखारनाया बिराद गोरोन्थि आरो बेयो मोनसे जायनि गोसोआव गाज्रि साननाय, जायनि गोसोआव लोरबांथि बा माबा मोनसे टारगेट लानाय बा माबा मोनसे टारगेट गोनांखा मानसिनिफ्राय बैफोरबायदि रावफोरा ओंखारो। थ' बैफोरबायदि खोथा फैलायोबा माने गावजों गावनो फोथायनो हायै गोब्राब जायो। नोंनि खुगानिफ्राय जुदि नों बायदि हौवाया मेरला, नों बायदि हिनजावा मेरला होननाय सोदोबा जुदि नोंनाव फैबाय थायोब्ला, अब्ला नोंनि फिसाया नोंखौ मा फोथायगोन? अब्ला नोंनि हिनजावा नोंखौ मा फोथायगोन आरो नों मा सानगोन? थ' जुलि बा हाबा जानाया इसिबां गोरलै नङा। गिर्जाफ्राव, मन्दिरफ्राव जोङो गोबांथार गिदिर गिदिर सत बांसा लायो। बेखौ लानानै दिनै माखासे मानसिफ्रा बे सत बांसाखौ ओरैनो साननानै समायखिरा लानानै खृष्टानफोरना बाइबेलाव दाङो, हिन्दुफोरना माखासे नेम निथिजों, आं बेखौ बांद्राय मिथिजोबा बोरै बोरै खालामो, दिनै बाइबेलाव दांलायनानै बा बाइबेलाव आखाइ हमलायनानै प्रार्थना खालामो, प्रेयार खालामो। दा बैफोरखौ माखासे मानसिफ्रा बिलु दोनाखै आरो बियो एमब्राब्रायैनो जुदि बियो हौवा आरो हिनजावनि सोमोन्दोआ जुदि गावस्रायोब्ला, जाय बिथाङा बैफोरबायदि बाथ्रा बाहायो, बैफोरबायदि बाथ्रा बुङो, अब्ला दायनिगिरिया सोर नङा होमबा? नों बायदि हौवाया एभेलेबेल बा नों बायदि हौवाया संसाराव जोबनो थाङा बा नों बायदि हिनजावा मेरला, बेफोरबायदि बाथ्राफ्रा फैयोब्ला बिनि दायनिगिरिया सोर? बिनि दायनिगिरिया नोंथाङानो, बिनि दायनिगिरिया नोंथाङानो। हाजारखि नोङो नोंनि असे हौवा आरो हिनजावखौ गारनानै गुबुनखौ लायगोन, हाबा जाहैगोन, बै समावबो आं बुंबोखादों सिगांनिफ्रायनो, बियो सुख जानाय नङा आरो सान्थि मोनजानाय नङा। हयथ' नोङो थैग्रोगोन बा हयथ' नोंनि फिसायानो थैग्रोगोन, हयथ' नोंनि हिनजावानो थैग्रोगोन, हयथ' नोंनो थैग्रोगोन। बेनिखायनो बेफोरबायदि आस'खान्दा संसारखौ जोङो माब्लाबाबो साननो नाङा लोगोफोर। दिनै गोबांथार जोङो नुबोनो मोनो, नङा होमबा? फाथैलाय बिसिनाय, गारलायनाय, खारलायनाय, नांलायनाय, खमलायनाय, न'आव थांनाय, एसेबानो एसेबानो, नङा होमबा? नैबेफोरबायदि बाथ्राफ्राव जोङो इसेबां मानि गावखौ सिङाव मोनसे थाखुमानाय बिसय थानानै बा मोनसे गावहा गोसोआव मोनसे आघात जेनाखि दस्रा सानखानाय थानानै बियो मा बेखौ खोथाखौनो बुंगोन आरो बे लास्टआव मा बै गावजों गाव माने गावस्रालायनाया बा मोनसे न'खरा गावस्रालायनायाबो फैयो। बेनिखायनो नैबेफोरबायदि जोंनि गेजेराव माने बाथ्रा फैयाजासे बा जोंनि गेजेराव बेबायदि बाथ्रा लाबोलायाजासे जोङो मा नों दानागार आं दानागार न'खर खांनाया बा जोङो संसार जानाया जोंनि थाखाय खुब दरखार। दा ओरैबायदि माखासे मानसिफोरा मा न'खरनि जानाय लोंनाय, माबा माबि संख्रि फानलुनि दावराव दावसिखौनो दिनै गोबां न'आव थाङो, न'आव खारलाङो, माबा गोदान माबा मा लानो नागिरो। आरो दिनै मा सोरनि न'खराथ' नांलाया, नङा होमबा? सोरनि न'खरा दावराव जाया, नङा होमबा? जों बयनिबो न'खरा माने दावराव जायो आरो न'खरा गोबांथार समायसा जायो, नङा होमबा? जुलि जानाय आरो थैनाय बे गासैयावबो गासैबो सुखु दुखुखौनो बजबनानै लानांगौ जायो, नङा होमबा? बेनिखायनो जोङो बेफोरबायदि साननाया जोंनि थाखाय इम्पसिबोल आरो जाथारनो नाङा, बे माब्लाबाबो जानो नाङा आरोना। दिनै एसे सिन्था खालामना नाय आंनि भिउवार्सफोर, नोंथांमोनहा आंखौ बायदि रोखोमनि बायदि बायदि साननो हागौ, नङा होमबा? एसे सिन्था खालामनाय नङा, फोथायजाथावै बेनिफ्राय बाथ्राया फैयो आरो बेफोरबायदिनो जोंनि गेजेरावहाय मा दावरावा सोमजियो आरो न'खर गावलायनाया फैयो। बेनि थाखायनो बे बाथ्राया गले गले बुंदों आङो, फैनो नाङा। थ' आं बांद्राय गोलावथार खालामला भिडिअखौ, आं गोलावथार बुंबाबो माखासे मानसिफ्रा बरिं मोनो। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। लोगोसे नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय। एसेनोसै, thank you.